फैगौ बिटिसि बिसायख'थिनि जा फोसावदिंनाय हाबाफारि बे फोसावदिंनाय हाबाफारिखौ लानानै जोंनि इउपिपिएल हान्जा आरो बिपिएफ हान्जानि गेजेराव मोनसे जे साइक'लजिकेल वार जानानै फैबाय बे रोखा जानानै फैदों। बेनिखायनो आं मोनसेखौल' खावलायनो नागिरदों जोङो मा मावगोन आं बेखौ दसे उनाव बुंगोन खिन्थु जोङो बिथांमोननि साइक'लजिकेल जा वार प्रपागान्डा जोंखौ खालामनानै जोंनि हान्जानि आफादगिरिखौ प्रपागान्डा खालामनानै माखासे बिसोरो इमसनेल एटाचमेन्ट खालामनानै ब्लेकमेलिं खालामगासिनो दं रायजो राजानि गेजेराव जोंनि देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव लाइमोनफोरनि गेजेराव बेफोरनिफ्राय जोङो माबोरै बासिनानै जोंनि समाजखौ जोङो बासायगोन जोंनि इयुनखौ जों बोरै दागोन आरो नंखाय लामाजों दैदेनलांनानै फोजोबस्रांनो नागिरनाय जा हाबाफारि बेनिफ्राय बोरै बारग'गोन आं बेखौसो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो नागिरदों। फार्स्टआवनो माबायदि बिपिएफ हान्जाया सावरायग्रा आरो धिरेनखौ लानानै जोंनि गेजेराव साइक'लजिकेल वार लाबोनायनि मुङाव प्रपागान्डा लाबोदों जोंनि इउपिपिएल हान्जानि आफादगिरि प्रमद बर' बिथांनिसिम बा नोंथांमोननि बे समस्तिनिनो बिजाथि जाय बिजाथिया इउपिपिएल हान्जाया सरकार दायोब्ला बिटिसिनि एबा बिटिआरनि चिफ जानो थांगासिनो दङ बेखौसो आं नोंथांमोनजों सावरायगोन। गिबियाव कारेन्ट टपिकखौ लानानै जोंनि गेजेराव थामहिनबा आगुनि जोंनि एनडिपिनि केडारफोरनि थांना थानायनि राहा लामा आरो एक्स ग्रेसियाखौ लानानै सावरायग्रा आरो धिरेना मा प्रपागान्डा खालामदों बेखौ आं एसे सावरायग्रोनि। बे जादों केस उइथड्रनि बाथ्राखौ लानानै जोंनियावहाय दिनै 100 जननिख्रुइबो बांसिन हायेनास केसाव रेजिस्टार जानानै जोबजानाय जोंनि दैदेनगिरि आरो केडारफोर दङ दिनैसिमबो जेराव खायसेया फासि होजाहां खायसेया जिउ जोबजासे जेल सोजाहां थामहिनबा बिसोर जेलावनो दंखायो। बिथांमोनखौ बख'नायनि हाबाफारिखौ लानानै दिनै बिपिएफआ जोंनि सायावहाय गुलि गावदों। बे जादों प्रमद बर'आसो रन्जन दैमारिखौ जेलाव सोदों आरो दिनैसिम बख'नायाव गोसो होआखै आरो प्रमद बर'आ रन्जन दैमारिखौ जेलाव सोनायनि गुबै जाहोनानो जादों बिथाङा बिटिसि इलेक्सनाव नैबे थामथि बर' पिस एकर्डनि गेजेरजों चिफ जानो थांनायखाय प्रमद बर'आ गाव चिफ जानो लुबैनानै बे हाबाफारिखौ मावदों होननानै ब्लेकमेलिं खालामनाय एबा इमसनेल एटाचमेन्ट खालामनानै जोंखौ प्रपागान्डा खालामनाय। आं बेखिनियाव बे मोनसे बाथ्राखौल'सो बुंनो नागिरदों प्रमद बर'आसो दिनै रन्जन दैमारि आरो एनडिपिएसनि आगुनि 69 सा जोंनि लिडार आरो केडारफोरखौ जेलाव सोदों ना जोंनि हाग्रामायासो सोदों ना प्रमद बर'आसो बख'नो गोसो गैया ना हाग्रामायासो बख'नो गोसो गैया आं बेखौ क्लियार खालामनो नागिरदों। मानोना बेखौ लानानै धिरेना नैबे कक्लाबारि समस्तियाव बेखौ लानानैनो सावरायग्राया हरै 30 नं चिरां आरो 40 नं चिरां दुवाराव गेम गेलेदों आरो बेखौ लानानैनो जोंनि गेजेराव बर' सृष्टि खालामनानै आरो पलिटिकेलि गुलाय गुजाय लाबोनो नागिरदों। आं बेखौसो माबोरै जादों बुंनो नागिरदों। जेब्ला प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बे समावनो नाब्ला सारा जेल जादोंमोन। आंनि आखुबो बुंला देरखौबो बुंला। जेल जानाय टाइमावहाय जोंनि बिटिसि हालामनि खुंथायगिरिया बिपिएफमोन, आसामनि खुंथायगिरियाबो बिपिएफमोन आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि एलायन्स गभर्नमेन्टजों थाफायनायबो बिपिएफआनोमोन। बियो एनडिएआनो जा बा इउपिएआनो जा मोननैबो ग्रुपजोंनो बिपिएफ हान्जाया खुंथाय गोहोआवहाय दङमोन। जेब्ला रन्जन दैमारि सारा जेल जादोंमोन बे समाव कंग्रेस सरकारमोन आरो कंग्रेस सरकारजों स्टेट गभर्नमेन्टनि आन्दारावहाय एलायन्स जानायलाय बिपिएफआ सानै मिनिस्टार दङमोन। अके जोङो मोनसे हमनानै लाबाय हायेनास केसआ हरखाबनो बिथांनावहाय रेजिस्टार जानायलाय रन्जन दैमारि सारा जेल जानांबाय। किन्तु another 10 years
2010 निफ्राय जेब्ला BNC आ जोनोम जायो बे BNC आ जोनोम जानाय टाइमावबो BPF आनो BNC नि दैदेनगिरिमोन एक्सेप्ट दुलाराय बर' फरायसा आफाद गासैबो पलिटिकेल नन पलिटिकेल अर्गानाइजेशनानो BNC नि सासे सोद्रोमा जानानै दङमोन आरो बे समाव BNC नि दैदेनगिरिया BPF आनोमोन गासैबो साबिखाथिया BPF आनो खुंथायगिरियाबो BPF आनोमोन आरो जोंनि समाजखान्थि राजखान्थि रांखान्थिनि दैदेनगिरिफ्राबो साबि लाग्रायाबो BPF आनोमोन दानिया फैदो दाखालि 2020 मायथाइनि 20 जानुवारि खालि जेब्ला बिथांखौ इन्टारिम बेल होनानै रिलिज होनाय जायो 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि थामथि बर' पिस एकर्डआव सिगनेचार होनो थाखाय होमब्ला जों रावबो बर'आनो सानाखैमोन बा रावबो मानसियानो सानाखैमोन जे नाब्ला सारा इन्टारिम बेल मोननानैसो जेलनिफ्राय गगोन होननानै जों सानदोंमोन बिथाङा मोनसे रेगुलार बेल मोनबाय खोमा होननानै मोनसिगोन खोमा होननानै बेखौ हयथ' BPF आबो सानाखैमोन आरो BPF आ नाजाखायाखैमोन मानो नाजायाखै आं बेखौसो बुंनो नागिरगासिनो दङ जालांबाय इन्टारिम बेलसो जाय बेसादा जोंखौ सोमोबहोनांदों दानिया 20 फेब्रुवारियाव बिथाङा जेल जाफिनबाय 20 फेब्रुवारियाव जेल जानायनि सानथाम सिगां बा साननैसो सिगां आं डेटखौ बुंलिया साननैसो सिगां नाब्ला सारा जेब्ला बिथांखौ गाव जेराव दायित्व लादों जोंनि कोअर्डिनेशन मोनब्रै NDP हानजानि कोअर्डिनेशन कमिटिनि सासे दैदेनगिरि हिसाबै 25 फेब्रुवारियाव जे जोंहा मोनसे बयनिख्रुइ देरसिन लास्ट NDP नि कन्भेन्सन दङमोन बे कन्भेन्सनाव गासैबो राजखान्थियारि हानजानि दैदेनगिरिफोरखौ सासे करै नुजाथि फैनायनि थांखिजों बिथांखौ जेब्ला सारा खावलायनो थांदोंमोन बै समाव मानो 20 फेब्रुवारिनि सिगां मानो जोंनि BPF हानजानि दैदेनगिरि जाय जोंनि BTC हालामनिबो खुंथायगिरिमोन बिथांमोना बुङाखिसै नोंथाङा 25 फेब्रुवारिखौ मोननाय नङा 20 फेब्रुवारियावनो नोंथांनि बेलनि दिना जोबनानै फैबाय इन्टारिम बेला गतिके बेखौ जोङो एक्सटेनसन खालामनायनि थांखियाव जेरावहाय जोंहा काउन्सिलावबो जोंनिनो खुंथाय दङ आसाम गभर्नमेन्टआवबो जोंहानो खुंथाय दङ आरो सेन्ट्रेलावबो जोंहा NDA नि एलायन्स हिसाबै जोंबो सापर्टार मोनसे पलिटिकेल पार्टी गतिके जों नोंथांनि बेलखौ रेगुलार खालामनो थाखाय जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डिया नि केबिनेटआव डिसिसन गभर्नमेन्ट अफ आसामाव केबिनेट डिसिसन लानानै जोङो नोंथांनि बेलखौ एक्सटेनसन खालामनो थाखाय थामहिनबा रेगुलार बेल मोननो थाखाय जों नाजानो होनानै नाब्ला सारनो मानो बुंदिया बे बयनिख्रुइ देरसिन कुइसन 20 तारिख फेब्रुवारि बिथाङा जेल जाबाय दावराव दावसि जाजोब्बाय गासैबो जोंनि कोअर्डिनेशन कमिटिनि जा थांखिमोन बे थांखियाबो फैमाल जानानै फैबाय धीरेन आरो सावरायग्राया BPF आव अलरेडि हाबखाबायमोन बिसोरो कोअर्डिनेशन दानायखौ कमिटि दानायखौ मालाबाबो गोजोननाय गैयामोन आरो कोअर्डिनेशन कमिटिखौ दैदेननो थाखाय नाब्ला सारा गावनो जदिव मेइन गोल्डेन कीमोन बिथाङा किन्तु दायित्वखौ प्रोग्रेसिभनिफ्राय गोविन्द बसुमतारी सारनो धीरेननिफ्राय एमफिलावनो आनिफ्राय नाब्ला सारा गावनि हानजानिफ्राय गावनि ग्रुपनिफ्राय गावनि गाहाय नेहाथारि अनजालु बिथांनो आरो जोंनि ग्रुपनिफ्राय आंनो दायित्व होनाय जादोंमोन अफिसियेल खामानिफोरखौ कमप्लिटलि मावजोबनायनि जाहोनाव किन्तु नै दाखालि बावैसो बिथांमोना चन्दन ब्रह्मनि दैदेननायाव मोनसे कोअर्डिनेशन कमिटि जादों जाय कोअर्डिनेशन कमिटिनि मुङा एक्स NDP कोअर्डिनेशन कमिटि ना मा मोनसे होननाय बुंदों बे कोअर्डिनेशन कमिटिया बै कोअर्डिनेशन कमिटिजों सोमोन्दो गैया नैबे कोअर्डिनेशन कमिटिया पलिटिकल ड्रामानि थाखाय मावफुंनो हाबाफारि लानाय मोनसे कोअर्डिनेशन कमिटि किन्तु अरिजिनेल कोअर्डिनेशन कमिटिया बै कमिटियासो जिखियानो जाया दाना कुइसना फैदों गभर्नमेन्ट अफ इन्डियानि एलायन्स सरकाराबो BPF आसामनि एलायन्स सरकाराबो BPF आरो काउन्सिलाबो BPF नि आखायावनो दङमोन दानिया बिथांमोना जेल जानायनि उनाव दिनै होनबाय नाब्ला सारा जेल जानायनि उनाव होनबाय प्रमद बर'आसो जेलाव हरफिनबाय होननानै दा जों कुइसनखौ ओरैबायदि सोंनो नागिरदों प्रमद बर'आ मोनसे राजखान्थियारि हानजानिसो आफादगिरि बिथाङा बहाबा आसाम गभर्नमेन्टनि चिफ मिनिस्टार नङा बिथाङा बहाबा गभर्नमेन्ट अफ इन्डियानिबो हम मिनिस्टार नङा
एबा काउन्सिलनिबो सिट नङामोन दिनै बिथाङा सासे नोंथां आं बायदि सासे सिम्पोल सोद्रोमासो बै सोद्रोमाया माबोरै रन्जन दैमारिखौ जेल जाहोनो हानो आरो बै सोद्रोमाया माबोरै डाइरेक्टलि रन्जन दैमारिखौ बेल लाबोहोनानै गहोनो हानो येस मोनसे खोथाया सैथो जों गासैबो सिगनेटारिसफोरा खौसे जानानै बिथांखौ जेलनिफ्राय बख'नायनि बेलायाव हाबाफारि लानो हायो खिन्थु बेनिख्रुइ देरसिन खामानिया जादों गभर्नमेन्टनि जाय गभर्नमेन्टआ दिनै गावसिनि केबिनेटआव डिसिसन मोनसेल' लानांगौ बे डिसिसना ओरैबायदि जानांगौ जेराव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोंनि 3थि बर' पिस एकर्डआ जानानै थांबाय बे पिस एकर्डनि जोंनि दफा बायदियै बेवहाय नोंथांमोना नाय दफा 9.4 आवहाय बेयाव ओरैबायदि होनदों बे आयदायाव थाखानाय थांखि एबा सोलो बायदियै रेजिस्टार खालामजानाय गिदिर दायफोरखौ एबा हाइनास क्राइमखौ मा होनदों केस लायै केस नायफिननाय जागोन एबा जाथों होननानै लिरनाय दङ बेनिखायनो केबिनेटआ आसाम गभर्नमेन्टनि केबिनेटआ मोनसेल' डिसिसन लानांगौ बिथांमोननि केसखौ नायबिजिरनानै एबा नायफिननानै बेल होनाय जाथों होननानै गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम मिनिस्ट्रिनिसिम मोनसे रिक्वेस्ट खालामनांगौ खावलायनाय बिलाइ आर'जलाइ बिलाइ बायदि मोनसे लाइजाम हरनांगौ जेब्ला बे ग्रीन सिगनेलखौ नो अबजेक्शन सार्टिफिकेटखौ स्टेटनिफ्राय मोनगोन अब्ला हम मिनिस्टारा डाइरेक्टलि ग्रीन सिगनेल होगोन बेनिफ्राय निया आरो सिबिआइनि आन्दाराव थानाय मोनफ्रोमबो केसखौ नायबिजिरनानै बिथांमोननो मोनफा मोनफा बेल होनाय जागोन बे खामानिखौ सोर मावगौमोन बिपिएफआसो मावगौमोन मानोना बे बिपिएफ हान्जानि दैदेननायाव बिटिसि सरकार बिपिएफ हान्जानि दैदेननायावनो आसाम सरकार बिपिएफ हान्जानि एलायन्सआवनो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सरकार दिनै मानो बिथांमोना खालामदिया दिनै आरो प्रमद बर'खौसो मानो बिथांमोना दाय हमो बेखौ बुजायनाय आरो जों बुजिनायनि सम फैदों आरो जों साफ्रोमबो एनडिएफबिनि आगुनि दैदेनगिरि जोंनि सोद्रोमाफोरा बेखौ बुजिनांगोन रन्जन दैमारिया मा खारनाव जेलनिफ्राय दिनैसिमबो गवाखै सोर मानो बख'नो नागिराखै आं बुजिदों जोंनि फंबायमोना बुजिबाय बे बाथ्राखौ मानोना बे मोनसे जोंनि साइकोलजिकेल वारनि मोनसे थीम जानानै फैदों 2 नाम्बाराव जोङो सावरायनि केस उइथड्रखौ लानानै आरोबाव मोनसे खामानि बिथांमोना होनदों जोंहा 1986 मायथाइनि 3 अक्ट'बरावनो एनडिएफबिनि गायसन सान 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोंना एनडिएफबिनि 34 बोसोर सोमावसारनायनि 3थि एकर्डनि गेजेरजों जोङो माखासे फिथाइखौ मोननो हाबाय बे फिथाइखौ मोननो हानायनि गेजेरजों जोंहा माखासे केस उइथड्रफोर दङ नङा बे केस उइथड्रनि बाथ्राखौ लानानै बिथांमोना मा होनदों सोर माने एनडिएफबिल' नङा बेवहाय 6000सो मानसिया केस नांनानै दङ एनडिएफबि नङै जोंनि पाब्लिक मानसिफ्राबो जाय मानसिफ्रा दिनै केसा बिसिना लाइभआवनो दङ ना जोबलांबाय बे बुस्थुखौ दिनैसिमबो मिथिया खिन्थु जों बिजिरनानै नायदों गोबां मानसियानो दाबो केसा दङ दानिया बिपिएफ हान्जानि दैदेननायाव सावरायग्रा धीरेन चन्दन आरो खाम्फा बे साब्रै लिडारा मेइनलि रल लादों दै बिसोरो मा खालामदों नोङो जुदि फंबाया जा केस दङ आदाया जा केस दङ मादैया जा केस दङ आब'आ जा केस दङ नोङो जिखि राजखान्थि हान्जायाव थायाथों मानो केसखौ उइथड्र खालामजानो लुबैदोंबा बिपिएफआव हाबफै बेफोरबायदि सिगिसखौ खालामनानै मानसिफोरखौ केस उइथड्र खालामनायनि थाखाय बिथांमोना मोनसे इमोसनेल मोनसे ब्लेकमेलिं खालामबाय दङ आं जोंनि एनडिएफबिनि एक्स जोंनि फंबाय बिनानावमोनखौ बेखौनो खावलायदों जोंनि कमरेड्सफोरखौ आगुनि जोङो जेराव हारिनि थामोनथानि थाखायसो नांदोंमोन आरो बे हारिनि थामोनथाखौ नांनायनि फिथाइखौ जों दिनै मोननो हादों दा बेखौ बिथांमोना पार्सनेल बेनिफिटनि थाखाय ब्लेकमेलिं खालामनानै जा खामानिखौ मावनो थांगासिनो दङ नोंथांमोना बेखौ दाखालाम मानोना जोङो अलरेडि इउपिपिएल हान्जानिफ्राय जोंनि बिटिसि हालामनि 4 जिल्लानि कर्टनि आन्दार सिङावहाय जेसेबां हाजार केस दङ बे केसफोरखौ जों बहनजोबना लाखाबाय बेवहाय सोरखौबा इमोसनेल एटाचमेन्ट खालामनाय ब्लेकमेलिं खालामनो नाङा जास्ट नोंथांमोना बेखौल' बुं जोङो जोंनि हान्जानिफ्राय बे खामानिखौ मावबाय
केसनि थाखाय नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा बेसेबां पुलिस आउटपस्ट दङ बा पुलिस स्टेशन दङ बा कोर्ट दङ बे केसफोरखौ जोङो माबानानै कालेक्सन खालामनानै खेबसेनो फोजोबनायनि राहा लामाखौ जों लाखाबाय होननानै जोंनिफ्राय बुंबानो जाबाय। जोङो सावरायग्रा बायदि धीरेन बायदि 400 केस बुथुमनानै बे 400आबो ओरैबायदि नै फंबाय नोङो जुदि जोंनो भट होआबा बिपिएफनि मिटिङाव फैयाबा नोंनि केसखौ जोङो उइथड्र खालामहोआ नै मादै नोंनिखौ जों बिदिबो खालामा होननानै जों बुंनो नाङा आरो जों बुङाबो। मानोना जोंनि थांखिया जोंनि थामोनथानि थाखाय नांनाय मोनफ्रोमबो गाब्र'नांनाय खैफोदाव गोग्लैनाय मानसिफोरखौ बोखांनायनि दायित्वआ जोंनि 34 बोसोर जोंनि थाखाय बिथांमोना खस्थ' खालामनांदों आरो बे खस्थ' खालामनायनि फिथाइखौ जों दिनै सानसेयावनो होनो हानांगोन। जों बहाय पलिटिक्स गेलेनाया जोंनि थाखाय फाब जागोन। जों बेखौनो होनदों रायजो राजानो थांबाय बिथांमोना पलिटिकेल ड्रामा खालामगासिनो दङ। रावबो सावरायग्राया साख्रि होनानै मोन्थाय गैया। थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ 5000 मानसिनि थांना थानायनि राहा लामाखौनो होनो हायाखै। दिनै 5000निख्रुइबो बारा जोंनि एनडिपि मानसिफोरखौ माबोरै साख्रि होनो सानसेयावनो 17 बोसोराव 5000 मानसिनो साख्रि होनो हायाखै। सानब्रै सानबायाव बिफोर इलेक्सन बिसोरो साख्रि होनो हागोन नामा? इलेक्सनावथ' जेनखागोन बिसोरो दिनैनि दिनाव इलेक्सन जायोबा बिसोर 6थानि बारा मोना। जोंना 32 मोनगोन। बे 6थानि बारा मोनै हान्जाया माबोरै जोंनो साख्रि होनो हानांगौ जाखो? हागौमोन खोमा सरकार दानायमोनब्ला आरो दाब्लाबो हाखाया बिसोरनि थांखिया आलादासो। थांखिया मामोन आं दसे उनाव बुंगासिनो दङ। जों नंखायनो होनदों जोङो बिसोरनि इमसनेल ब्लेकमेलिंआव मालाबाबो हाबसननो नाङा। बिसोरो मोनसे चक्र बिहु बानायदों जाय चक्र बिहुआव सोनानै जोंखौ मा खालामनो नागिरदों फोजोबस्रांनो नागिरदों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लानि जिउ खुंनायखौ। माब्रै जेब्ला सिलिगुरियाव जों सावरायदोंमोन आं बुंदोंमोन मोनसे कन्डिशन लास्ट कन्डिशन जोङो कोअर्डिनेशन कमिटिया जुदि बिपिएफ हान्जाजों एलायन्स खालामनानै सरकार दायोब्ला जोंनाव मोनसे लास्ट कन्डिशन थागोन। बे कन्डिशना 15,000 जब क्रिएट खालामनानै साहा ओनसोलनि रायजो राजाफोर जाय रायजो राजाफोरा 5000निख्रुइबो बांसिन मुंख्लं जानो गोनां जादों थांनाय 34 इयार्सआव नासयजादों गादबजादों सोबख'जादों सोरबा सोरबाया गावनानै खाना खुजा लेंग्रा खालामजादों। बिसोरनि थाखाय जोङो 15,000 जब क्रिएट खालामनानै साख्रि होनायनि थाखाय जों थांखि दङ। बेखौ नोंथाङा मा बुङो होननायाव मा होनदों? आंनि बिएलटि गथ'फोरखौ दिनैसिम साख्रि होनो हायाखै नोंसिनिखौ बोरै होनो? बे सावरायग्राया गावनो रांनि उन थांनानै दिनै हाग्रामाजों हाबहैबाय। धीरेनाथ' होनबावदों आंखौ हाग्रामायासो फिसिदोंलै हाग्रामायासो जाहोदों आं हाग्रामाखौ नागारनो हाया। बे मानसिया दिनै साख्रि होनो हागोन धीरेना नोंथांमोननो? हाग्रामाजोंसो फिसिजादों होनना गावनो बुंखादों आरो बोरै साख्रि होगोन बेलाय नोंसोरनोलाय दिनै फंबाय बिनानाव मोननोलाय? आरो मोनसे खोन्थाबाव जोङो मोनसे खोन्थाखौ जों स्पष्ट जानाया मोजां। बिथांमोना फर्म फाननायावबो 500, 1000, 1500, 2000सिम गाहाम लादों होननानै जों खोनादों आरो बेनि प्रुफ होग्राबो दङ। धेमाजिनिफ्राय एके जुनाइनिफ्राय जेसेबां फैदों जों नैबे 5 दैमासिम गासिबो फैसा लायै लायैसो फर्म होदों साख्रि होसिगोन होननानै। आरो जोंनि बे एनडिपिनि माखासे दाखालि डिग्रिया ट्रेनिं लाहैनाय गथ'फोरखौबो होदों। बेनि अनगाबो जोंनि लेखा गोरों माखासे सेंग्रा सिख्लाफोरखौ होदों। बयनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्राया जादों जोंनि बाक्सानि सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि थामहिनबा थांना थानायनि राहा लामाखौ लानानै जेब्लायबो 24 आवार्स कनसियास खालामनानै जानानै थायो। बे सुबिदाखौ लानो थाखाय बरग'नि खेबनिफ्राय हिरेन बर' बिथांनि मानसिफोरा हानजाफोरा मा खालामदों बाक्सायावलायनो 250 स्पेसियेल पस्ट क्रिएट खालामनानै बाक्सानि मानसिफोरनो साख्रि होगोननो। बेखौबो सोरनिफ्राय लागोन मिथिबाय? एबसुनि गथ'फोरनिफ्राय इउपिपिएलनि लेखा गोरों मानसिफोरनिफ्रायसो लागोन। बेनिफ्राय देरसिन मा ब्लेकमेलिं दंबावो? जोङो जोंनि मोन्थायखौ गुबुननो फाननो नाङा आं बेखौसो खावलायदों। 3 नम्बराव दङ जोंनि प्रमद बर' बिथां जाय जोंनि इउपिपिएल हान्जानि आफादगिरि बिथांखौ दिनै मोनसे प्रपागान्डा खालामदों प्रमद बर'आ बिटिसि हालामनि आरएसएसनि देरसिन लिडार होननानै। आरएसएसनि आं दिनै रायजो राजानो स्पष्ट बुंनो नागिरदों आरएसएसआसो। इउपिपिएल हान्जाया
गासैबो जाति जनगोष्ठीखौ लानानै इस्लामानो जा नन इस्लामानो जा ख्रिस्टियानानो जा नन ख्रिस्टियानानो जा हिन्दुआनो जा नन हिन्दुआनो जा गासैखौबो लानानै गासैबो धोरोम आरो गासैबो जातिखौ लानानै दानाय मोनसे राजखान्थि हान्जा आरो दिनै बेवहाय स्पेसियेलि जोङो बाख्नायनांगोन इस्लामफोरा मेइन रल लादों गुबुनफ्राबो लादों नन इस्लामिक पिपलफ्राबो लादों इस्लामफ्राबो लादों मस्टलि इस्लामफ्रा बिराद जाक जाक ज' जाजाय फैनायखौ नोंथांमोना नुगासिनो दङ बे इस्लाम भटखौ दाननो थाखाय ख्रिस्टियान भटखौ दाननो थाखाय बिसोरो मा खालामदों प्रमद बर'खौ RSS बानायदों आरो मा होनदों प्रमद बर'आ पावाराव फैयोब्ला इस्लामफ्रा हिन्दु जानांगोन ख्रिस्टियानफ्रा बाथौ जानांगोन ब्रह्मफ्राबो बाथौ जानांगोन सतसंगिफ्राबो बाथौ जानांगोन रिलिजियासलि बिथांमोना जोंखौ सोखावनो नागिरदों जोंनि इउनिटिखौ आरो सिफायफिननो नागिरदों आं होनदों सोर RSS प्रमद बर'आथ' RSS होननानै बुंबाय प्रमद बर'खौथ' माने प्रमद बर'खौ माने हाग्रामानि खुगायाव उन्दुनायावबो सिमाङावबो जानायावबो लोंनायावबो प्रमदनि अनगा जेबोआनो ओंखारला खिन्थु RSS होननानैथ' प्रुफ होनांगोन दिनै माबायदि प्रुफ होगोन रायजो राजाफ्राथ' नोंदि RSS होननानै प्रमद बर'खौ बखिबाय दङ मा फोरमान दङ बेखौ बिनो फैदों नाथाय होनो हायाखै सप्तानैनि सिगां जोंनि माबा बामोनगाव 13 नं चिरां कनस्टिटिउन्सिनि बामोनगाव होनायनि साहा गारलाबारियावहाय मोनसे जाथाय जानानै थांगोन प्रमद बर'खौ RSS होननानै प्रुफ होनो नागिरदोंमोन बे गारलाबारि गामिया मोननै धोरोमनि गामि खावसे ख्रिस्टियान खावसे नन ख्रिस्टियान बाथौ धोरोमनि बारा ब्रह्म धोरोमबो दङ आं नुखायनो ख्रिस्टियान नन ख्रिस्टियान बाथौआथ' हिन्दु नङा ब्रह्मआसो हिन्दु दा आं ख्रिस्टियान हिन्दु होननानै बुंनो नागिराखै ओंखायनो ख्रिस्टियान नन ख्रिस्टियान होनदों आं बेवहाय मा खालामहैबाय बिसिनाथ' मोनसे सर' दं नालाय बे जाथा गायनाया फिरफिला गायनाय नङा होमबा जाथा गायना दोनो गावसोरनि मानसिफोरनाव आरो बे गामियाव जाथाया बहुद खम एखे माने मिनिमाम आरो बिसोरनि जाथा गायनाया बेवहाय दानिया राहा गैयि जानानै RSS होननानैथ' प्रुफ होथारनांगौ ख्रिस्टियान भटखौ नांथारगौ बिसोरनो मोनसे मन्दिरनि त्रिसुलखौ लांनानै बिसोरो थ्रोब गायनानै होबाय BPFनि मानसिफ्रा सोर गायखो आरो दानिया सोरबा गायबाय अखानायै दावराव खालामबाय प्रमद बर'नि पार्टी RSS UPPLआ जोंनि जाथानि सिङावहाय त्रिसुल गायफैबाय थारमाने बे ख्रिस्टियानफोरखौ इमसनेल एटेचमेन्ट खालामनानै मा खालामनो नागिरबाय बिथांमोना गासैखौबो गावसोरनि फारसे लांनो नागिरबाय मानो अलरेडि बुंबाय दंखायो प्रमद बर'आ बाथौ गायहोगोन गिर्जाया बाथौसालि जागोनलायनो ओमफ्राय ख्रिस्टियानफोरनि न'आ बाथौ गायनाय जागोनलायनो दाथ' प्रुफ होथारनांगौथ' खिन्थु इसोरा जोंजों दङमोन जों साफ्रोमजोंबो दङ इसोरा जेखि धोरोमनि मानसियानो जायाथों मानो जों इसोरखौ फोथायो ओंखायनो इसोरा जोंखौ दैदेनो अन्याय मावनो नागिरनायखौ साजा होयो बिथांमोना थानासिम इनफरमेसन हरबाय थानायाव माने एसे माबा जाबाय FIR होआखै आरो होनायालाय ओमफ्राय दाना बाथ्राया ओंखारबाय ओइ आं नोंसोरनो बे न'आव गायनाङा होनदोंमोन दा जायगायाव गायनाङा होनदोंमोन दा मानो गायदों दाना गोख्रै बुंफै दानो नङाबा सोरबा केमेरा खेबगोन भिडिअ खालामगोन सोर होनखो बेखौ सावरायग्राया होनबाय दाना नायदो नोंथांमोना RSSआ सोर RSSआ BPF जाखोना UPPF जाखो RSSआ फेरेंगा जाखोना सावरायग्रा जाखो RSSआ हाग्रामा जाखोना प्रमद बर' जाखो RSSआ गबिन्द जाखोना हिरेन बर' जाखो धोरोमनि कनफ्लिक्ट लाबोनानै बिथांमोना दिनै इमसनेलि गावसोरो राजउलाफादाव फैफिननो नागिरदों मानो राजउलाफादाव फैफिननो नागिरदों जाहोना जादों लास्ट 17 इयार्सआव नोंथांमोना बयबो मिथिगौ 10 इयार्सनि बिथोननि हाबा हुखाखौ गभर्नरा नायबिजिरगासिनो दङ दासिमबो खावसेखौनो नायबिजिराखै 3000 क्ररनिख्रुइबो बांसिन लायबिलिटिसखौ मोनखाबाय आरो बेसेबां कोटि दाहार नांनानै दङ जाय दाहारखौ दिनै जोङो साफ्रोमबो बे दाहारनि बिबानखौ जोङो बाननो गोनां जानानै फैगासिनो दङ मानोना जोङो सरकार दाबि थांगासिनो दंखायो সকলো জাতি জনগোষ্ঠী একগোট হৈছে আমি সকলোৱে জানো কোনে কি কাম কৰিছে কোনে কি কাম কৰা নাই যাৰ ফলত সকলো জাতি জনগোষ্ঠী একগোট হৈ পেলাই UPPL পাৰ্টিক আজি সহায় কৰি
আমাৰ বিটিচি অঞ্চলত আকৌ শান্তি সৃষ্টি কৰি পেলাই সম অধিকাৰ সম উন্নয়ন সম বিকাশৰ উদ্দেশ্যেৰে আমি আগবাঢ়ি আহিছোঁ তাক এই বস্তুটো বিচাৰি দুখ মোনাनै সহায়না হায়াকৈ আগত কৈছিলে প্ৰমোদ বড়ো এজন RSSৰ লিডাৰ আজি ক'বলৈ গৈছে বিটিচি অঞ্চলত ইমিগ্ৰেটছে ভৰ্তি হৈ আছে হয় না কাৰণটো কি নন বড়ো স্পিকিং কমিউনিটিয়ে আজি ইউপিপিএল পাৰ্টিক সাপোৰ্ট দিবলৈ গৈ আছে আৰু তেওঁ জানে আজিৰ দিনত ইলেকশ্যন হ'লেও ইন ফিউচাৰ 2 মাহৰ পাছত ইলেকশ্যন হ'লেও নন বড়ো কমিউনিটিৰ মানুহে বিপিএফ কেতিয়াও ভোটিবলৈ নাযায় बेखायनो इमोशन खालामनानै आरो बर'फोरखौ बिसोर मा खालामनो नागिरबाय डाइभार्ट खालामनानै बिपिएफ सापर्ट खालामनो नागिरबाय बर' पलिटिकल कनफ्लिक्टखौ सृष्टि खालामदोंमोन बिपिएफआसो खालामदों नङा होमबा बे बिपिएफआ बर' पलिटिकल माबा कनफ्लिक्ट सृष्टि खालामनानै दिनै राहा गैयै जानायखाय बर'फोरखौ इमोशनेलि आरो बिसोर गावसोरनि सिङाव लांनो नागिरदों नाथाय हायाखै बिनि थाखायनो बिसोरो बायदिसिना गेम गेलेगासिनो दङ आरो मा गेम गेलेबावदों आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंनि बिटिसिनि पावारखौ लायनो जोंनि इउपिपिएल हान्जानि आफादगिरि बिथां प्रमोद बर'आसो बर'नो ट्रेन्सफार खालामना होदों আপুনি নিশ্চয় চাইছে অন্যক বিটিসিৰ পাৱাৰটো হেনো বেলেগক অন্যক মানে দিয়া গ'ল কোনে দিলে প্ৰমোদ বড়ো অন্য মানে কোন বেলেগ মানে কোন মানে নহয় আমাৰ মাজত কি কাক মানে আপোন আৰু অন্য মানে বেলেগ বুলি ডিফাৰেন্স আনিব বিচাৰিছে বড়ো ডিফাৰেন্স আনিব বিচাৰিছে মানে প্ৰমোদ বড়োৱে বড়োক আকৌ ৰাজত্ব কৰিবলৈ সহায় কৰিলে তাৰমানে তেওঁলোক ক'বলৈ গৈছে গভৰ্ণৰ এজন বড়ো ব্যক্তি কিন্তু তেওঁলোকে জনাটো ভাল আছিল হাগ্ৰামাৰ এডভাইজাৰ কেনেকুৱা ধৰণৰ এডভাইজাৰ মই নাজানো যি ব্যক্তিয়ে ডক্টৰেট হৈ পেলাই তেওঁ এনে আছে ডক্টৰেট মই নামটো নকওঁ তেওঁ ডক্টৰেট বহুত ডাঙৰ ইণ্টেলেকচুৱেল এমং দ্য বড়ো ইণ্টেলেকচুৱেলছ এই ব্যক্তিয়ে কেনেকৈ সাজেশ্যন দিলে জানো এটা কনষ্টিটিউশ্যনৰ হেডজনকো আমি কালাৰ বনাব পাৰে এটা কনষ্টিটিউশ্যনৰ হেডজনকো আমি এটা জাতিৰ দৰে ব্যৱহাৰ কৰিব পাৰে এটা কনষ্টিটিউশ্যনৰ হেডজনৰ ব্যক্তিগত ভাষাৰ কথা লৈ পেলাই আমি ডিফাৰেন্স আনিব বিচাৰে नङा होमबा गभर्नरालायनो हारसा गभर्नरा कालार गैया हि डाजन्ट हेभ कालार बेहा कालारबो गैया जातिबो गैया रावबो गैया कालचारबो गैया हि इज द हेड अफ द स्टेट बेखौनो दिनै मानो बर' होननानै बुंनो नागिरदों थारमाने सृष्टि खालामनो नागिरदों बर'फोरखौ इमोसनेलि एटाचमेन्ट खालामनो नागिरदों ब्लेकमेलिं खालामनो नागिरदों नै बर'फोरा जोंखौ रायजोखौ जोंखौ गादबबाय नोंसोरो बर'लेण्ड मुभमेन्ट बिबाय थादोंमोन ना प्रमोद बर'आ बै एनडिपिआ 34 इयार्स न बर'लेण्ड न रेसनदोंमोन ना आम समदोंमोन दिनै एनडिपिआनो दिनै एबसुआनो बर'नो रायजो खुंनो होबाय बर'फ्रा गैला देखुजोब्बायनो बे गर्जन ना मर्जन मोननाय मर्जना बे दाखालि आंनो हेरदों फैदोलै फेरेंगा नोंथां मा थाबाय थाखो ज' जाजाय मावनोसै नै देखुजोब्बाय बर'नो होबाय गुड आं रेकर्ड खालामबाय होनबाय आं रेकर्ड खालामबाय नोंथ' मोनसे आफादनि दैदेनगिरिमोन आरो मोनसे दिनै मिडियानि बे इलेक्ट्रनिक मिडिया होननानै बुंगोन जोङो बर'नि गेजेराव इउटिउबनि ना बुरलुंबुथुर रादाबनिबो सासे डाइरेक्टर बे डाइरेक्टर जानानै नोंथाङा एसेबां इन्टेलेक्चुवेल होननानै बुङो जोङो माबाफोरखौ रिपर्टारफोरखौ बिसोरो मास्टारफोरनिख्रुइबो बांसिन स्मार्ट जायो स्मार्ट नङाबा ओरैनो माबा जानो हाया रिपर्टार जानो हाया नोंथाङा जे दिनै जोंनि हारि माहारिखौ लानानै कनफ्लिक्ट लाबोबावनो नागिरबाय बर' डिफारेन्सिएसन लाबोनानै दिनै जोंखौ बोखावबावनो नागिरबाय आं दुखु मोनबाय जेब्ला लकडाउना खेवगोन जेब्ला जोङो अपेन केम्पेइन खालामनो मोनगोन बे खिन्थु नाम्बार 1 इस्यु जासिगोन दै होनना बुंबाय बिदि नङा आंथ' बेफोरबायदि साराखौ बिदिसो थांबाय बाथ्रायानो नाय बिराद टपमोस्ट इन्टेलेक्चुवेल खालामना लायो बिसोरो माने माबाखौबो बर' होननानै दोनबावबाय गभर्नरखौबो दाना कुइसना जादों सोर ट्रेन्सफार खालामखो बिटिसिनि पावारखौ सोर ट्रेन्सफार खालामखो नोंथांमोना बयबो मिथिगौ हब मिनिस्टार लब मिनिस्टार खाब मिनिस्टार আমার তিনিজন বড় মিনিস্টার আছে এই তিনিজন বড় মিনিস্টার হব মিনিস্টার লব মিনিস্টার এজনটো লব দিলেই লব
এজনটো হ'বই কৈ থাকিব, এজনটো খাব। নোখোৱাই নাই তেওঁলোকৰ মাজত। তাৰমানে হ'ব ল'ব খাব মিনিষ্টাৰ 3জন আছে। সেই 3জন আমাৰ BPF-ৰ কি কয় আপোনাৰ কেবিনেট মিনিষ্টাৰে যেতিয়া আমাৰ BTC-ৰ সময়টো 27 মাৰ্চ দিনাখন শেষ হ'বলৈ গৈ আছিলে, তাৰ আগত কেবিনেট ডিচিশ্যন এটা লৈছিলে। সেই কেবিনেট ডিচিশ্যনত কি ক'লে, তেওঁলোকে ডিচিশ্যন ল'লে য'ত নেকি কোড অফ কণ্ডাক্ট চলি আছে, ৱৰ্ল্ড ৱাইড য'ত নেকি COVID-19-ৰ কাৰণে লকডাউন হৈ আছে, গতিকে অসুবিধা হ'ব পাৰে বুলি ভাবি গভৰ্ণৰে ব্যক্তিগতভাৱে এই কথাটো গভৰ্ণৰক জনালে নিশ্চয়, আৰু গভৰ্ণৰে ডিচিশ্যন ল'লে সেইটো গভৰ্ণৰ ৰুল দিয়া যাওক বুলি কেবিনেট ডিচিশ্যন ল'লে। আৰু কেবিনেট ডিচিশ্যন লোৱাৰ পাছত WPT ডিপাৰ্টমেণ্টটো আপোনাৰ ডিপাৰ্টমেণ্টত আপোনাৰ হেৰিটোৰ লগত থাকে, কি কয় এইটো কাউন্সিলবোৰ থাকে। কাউন্সিলৰ হেডটো এতিয়া বৰ্তমান WPT মিনিষ্টাৰ হিচাপে চন্দন ব্ৰহ্ম, আমাৰ হ'ব মিনিষ্টাৰ। সেই হ'ব মিনিষ্টাৰে কেবিনেট ডিচিশ্যন ল'লে, হ'ব কৈ কিনি চিগনেচাৰ দি দিলে, হ'ব চিগনেচাৰ দিলে। এতিয়াতো হ'ব ল'ব খাব মিনিষ্টাৰটো বিপদ, হাগ্ৰামাই নহ'লে লেট্ৰিনৰ ভৰাই পেলাই সিহঁতক খুৱাব, উপায় নাই। চুপচাপ হাগ্ৰামাই নজনা হৈ গ'ল। হাগ্ৰামাক নজনালেও জানি বুজিও আমাৰ এজন আকৌ মাষ্টাৰ আছিলে নহয়, আণ্ডাৰ গ্ৰেজুৱেট মাষ্টাৰ, এজন MP, তেওঁতো bare একেবাৰে নীলা শিয়ালৰ নিচিনা ভাও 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 কৰি থাকিলে। बुंनानै मोनसे नोंथांमोना बियो ओरैबायदि गोब्राबबाय हाग्रामाया मा जाबाय जिलिद गावजानाय मासे मै फानथाबायदि प्रमद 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 लगाफ्राबो थाबाय बियो मै गावजाबायना खारनो गलाबोथ' नङा এতিয়া হেনুকাৰ লাগিলে বুকত ই মানে জাত মানে অকল প্ৰমদে দেখলে আৰু সপোনতো প্ৰমদ কত প্ৰমদে দেখি থাকিলে মাংগো प्रमदा अबरनो बिटिसि खुंथायखौ होबाय देखु होजोबबाय बायदिसिना बाथ्रा किन्तु बिटिसि खुंथायखौ प्रमदा होनायनि आखाइ गैया बेखौ जोंनि आसामनि साथाम बर' केबिनेट मिनिस्टारानो डिसिसनाव केबिनेट डिसिसनाव येस होननानै बुंनायखौसो गभर्नरा बे खुंथायखौ गावनि आखाइनि सिङाव लांदों निश्चय बाथ्राफोरखौ क्लियार जाबाय जायखौ जोंनि गेजेराव मिस आन्डारस्टेन्डिं लाबोनो नाजाबाय थादों आंथ' चेलेन्ज खालामनानै बुङो जाय बिथां एडभाइजारफोरा जोंनि हाग्रामा बिथांखौ एडभाइस होयो नंखाय नंखाय प्रपागान्डा खालामनो थाखाय आं बै एडभाइजारफोरखौसो चेलेन्ज खालामदों 16th सेन्चुरियाव जोंनि सरनिया फंबायमोना मोनसे समाव बाग्लारि बसुमतारी नार्जारी लिरोमोन नङा होमबा बिथांमोना दिनै धोरोमनि नासयनायनि थाखाय माबा मोनसे कारनाव नेचारेलि होननानै बुंबाय जोङो माबा मोनसे कारनाव बिथांमोना जेनेबा साननैसो माने गावखौ बावगारना थाबाय जोंनि सनवार कसारी फंबायमोना किन्तु दिनैबो बाथौ फुजा होयो बाथौ फुजा आं मिथिया सरनिया फंबायमोना मा फुजा होयो बाथौखौ होयो ना बाथौ फुजाखौ होयो सरनियाफ्राबो माबाफ्राबो होयो या बाथौ होननानै बुङो माबाफ्रा सनवार कसारीफ्रा दिनैबो होयो देहा कसारीफ्रा बर्मन फोलेरफोरा जोंनि फोलेरनि मानसि 1200 आं सासे फरायसा हिसाबै जारिमिननि फरायसा हिसाबै आं बेखौसो बुंनो नागिरदों 1205 निफ्राय 7 मायथाइनि गेजेराव जेब्ला तुर्किसफोरा बर' हादोरखौ गाग्लोबदोंमोन कामरुपखौ गाग्लोबदोंमोन बे बर' समाव बर' राजानि नामा बाथौ राजामोन जायखौ जोङो प्रिटु होननानै बुङो बे प्रिटुआ रायजो खुंनाय समाव बैयावहाय धुबुरीयावहाय मोनसे फिसा रायजो दङमोन मेस रायजो बै मेस रायजोआ तुर्किसफोरनियाव गावसोरखौ सारेन्डार खालामनानै इस्लाम धोरोम लायो मेस आलि टाइटेल लिरो मेस आलि टाइटेल लिरनानै बिथांमोना मेस जायो दिनैसिमबो नोंसोर जों नुनो मोनगोन नोंथांमोना थां बिसोरो जोंनि बर'फोर बायदि मेगना मोनसे मोनसे बेनिफ्राय गन्थङा नाब्ला नाब्ला एसे क्लस जाबाय नालाय 1200 दिनै 2000 800 बोसोर जाबाय नङा होमबा 800 बोसोर जाबाय एटलिस्ट एसे एसिमिलेट जानो खासिगोन बियो ओमफ्राय बिसिनि दारिया खम बर'फोरनि बायदि इस्लामबाबो खिन्थु बिसोर दारि गोलाव लाबा बिसिना खम बै नोंनि बायदि आरो बिसिना एखे रियेल आरियान इस्लामफोरनिया बिराद माबा नङा होमबा बर'फोरनि दारिया एसे खम बारा समाया बै धुबुरीनि बांगालफ्राबो बिदिनो बर' बांगालफ्रा दिनै जोङो सनवार कसारीफोरखौ बै मेसारि फंबायमोनखौ नैबे जोंनि सरनिया भाइफोरखौ बर' होननानै BPF हान्जाया दानगारगासिनो दङ जोगारगासिनो दङ
जायनि जाहोनाव जोंनि गेजेराव पलिटिकेल कनफ्लिक्टल' नङा जोंनि फिउचार जा प्लान जोंनि हारिनि जे थांना थानायनि राहा लामा बेखौबो फोजोबस्रांनो थाखाय बिपिएफआ आखाइ होदोंमोन। इउपिपिएल हान्जाया गासैबो जाति जनगोष्ठीखौ लानानै दिनै खौसे जानानै पलिटिकेल पार्टिखौ दानानै जोंनि गेजेरावहाय शान्ति सृष्टि खालामनो नागिरदों, जोंनि गेजेरावहाय समान जौगाथाय आरो समान मोनथायखौ लाबोनो नागिरदों। बेखौ मेगन सानानै बिथांमोना प्रमद बर'खौ बर' हारिनि जोलैनि हांगार होननानै बुंदों। प्रमद बर'खौ बर' बिमाखौ फानग्रा होनदों, बिहा खुनु हारिनि सेन्टिमेन्ट गैया होननानै बुंदों। मा खारन दङ आं बै इन्टेलेक्सुवेलफोरखौसो चेलेन्ज खालामदों, जाय इन्टेलेक्सुवेलफोरा हाग्रामानो साजेसन होयो, गाइड खालामो। मा खारनाव गावनि मानसिफोरखौ जानगार होदों आरो खौसे खालामनो नागिरनायखौ बिथांमोना सोंखारिदों। सरनिया फंबायफोरखौ अ बर' होननानै होखारदों, सनुवाल कसारिखौ अ बर' होननानै होखारदों, बै धुब्रिनि मेसालिफोरखौ अ बर' होननानै होखारदों। बेनिफ्राय मा खालामदों? दिनै खौसे खालामनो नागिरनायखौ जोगारनो नागिरदों, माने दाय फोनांनो नागिरदों। नंखायनो जों बेखौनो बुंदों दिनै हारिनि जोलैनि हांगारासो। आं मोनसे फोरबोनि थांनाय बै माबायावहाय हाग्रामानि मोनसे सिदा मामोनलाय कसुगस जायगायाव समस्थियाव मोनसे जाथाय जादोंमोन। 7 बर' हिनजावफ्रानो होख्राव खारदोंमोन, नङा होमबा? बै होख्राव खारनाया मानो खारदों मिथिबाय? बिसोरखौ दखना खुनोसो होसोदोंमोन। सोर होसोदोंमोन? बिपिएफनि गुन्दाफ्रा। आरो बै बिपिएफनि गुन्दाफ्रा सोरमोन मिथिबाय? खुरैसे बेदर, बथलसे जौ, थफ्लासे गरनैसो थाखानि थाखाय बायजानाय जोंनि एनडिएफनि फंबायमोन। लासिंसिं नङा होमबा? आंबो एनडिएफनि सासे दैदेनगिरिमोन बा केडारमोन बा मेम्बारमोन। आंहाबोथ' लाजिनाय दंना। गरसे थाखानि थाखायनो दिनै जों बायजादों, खुरैसे बेदरनि थाखायनो जों बायजादों आरो बथलसे जौनि थाखायनो जों बायजादों। बेनिफ्राय 34 इयार्स जोंखौ जे एनडिएफखौ दाव खालामबोदों। नोंथांमोननि नैबे धीरेननि मस्ट माने फेभाराइट एरिया, जेरावहाय धीरेन सारा गोदोनिफ्रायनो थाखोमाबोनो हानाय बे एरियायाव जे जानोगैयै मानसिफोर दङमोन, हादान हामोन, दिनैसिमबो हादान, नङा होमबा? बेवहायनो बिथांमोना थानानै बारग'बोदोंमोन। बिथांमोना खब'से ओंखामखौनो खब'थाम खालामना जाहोदोंमोन, दाव खालामबोदोंमोन। गावनि दखना ओनसोलखौ सोंथेनानै बिथांमोना मा खालामदोंमोन? बिसोरखौ बासायबोदोंमोन। आरो 5,000 एनडिएफनि मुङाव गावसोरनि सक्ल' बक्ल' फिसाला फिसाजोफोरखौ दाहालफोरबायदि माथेनानै दोनथेनानै बै लिडारफोरखौ सोरबा फेरेंगाखौ, सोरबा सावरायग्राखौ, सोरबा धीरेनखौ, सोरबा गबिन्दखौ बासायनोथ' बिथांमोना दिनै बोलि होदोंमोन, नङा होमबा? बे बोलि होनायनि बेसेनखौ, बे बर' बिमानि मोदै आरो खदैनि दाहाखौ, बे खब'से ओंखामखौ खब'थाम खालामनानै दाहा खालामनानै फिसिबोनाय बर' बिमाखौ रेप खालामनोसो नोंसोरसो मोनबाय नामा? नोंथांमोना रेप खालामनो मोनबाय नामा? अन केमेरा। नैबेवहाय आंहा मोनसे प्रुफ दं, इलेक्सननि सिगां फेरेंगाखौ गावगोननो। अन केमेरा आं बुंदों, नैबेवहाय मोनसे रेकर्ड दं, इउपिपिएलनि हिनजावफोरखौ रेप खालामनांगौ होननाय। बेसेबां सोमोनांथाव! हारि फानग्रायासो, जोलैनि हांगारासो, बर' बिमाखौ फाननायासो, बेखौ नोंथांमोना गाव गावनो बिजिरना लादो। बे बुस्थुखौ जोङो दिनै जों बेवहाय साइक'लजिकेल वारनि सोमोन्दै सावरायदोंसो, जों डेभेलपमेन्टनि सोमोन्दै सावरायथ'वाखै। जोंनि गेजेराव साइक'लजिकेल वार जादों, पावार हांग्रिखौ लानानै। जोंनि पावार हांग्रिफ्रा बायदि रोखोम साइक'लजिकेल वारजों जोंखौ डिफिट खालामनानै सैथोखौ असैथो खालामनानै बिथांमोना दिनै देरहासार जाफिननानै गावसोरनि बावैसोनो खाना लानो थांगासिनो दङ। पिसिडिसि मेम्बारनिफ्राय हाग्रामासिम खाजासिगोन साननैसो उनाव, नोंथांमोना नायबाय थाथ'। आरो बे खाजानायनिफ्राय बारग'नो थाखाय सोरबा जोंनि फंबायखौ 1000, सोरखौबा 500, सोरखौबा जौ बथलथाम, सोरखौबा बेदर सेरब्रै बेफोरबायदि बायनानै आखौ देरहाफिननो नागिरदों। धीरेनाथ' गलामसो, सावरायग्रायाथ' गलामसो। सावरायग्राया गावनो 13आवहाय 4000 माबा मोनगोन ना, भट मोनगोन ना मोना? आंना 110% आं देरहाखायो ना। मालाबा फेरेंगानि एगेन्स्टआव, मालाबा हाग्रामानि जाना, मालाबा खामफानि जाना, मालाबा धीरेनखौ माने मा होनो रिकभार खालामफिननो थाखाय मा खालामो? केम्पेइन खालामबाय जाम्बाफ्रा। गाव गावनि अबस्थाया काहिल जानानै दङ।
बेनिफ्राय थगाय थसि खालामनानै रायजोफोरखौ इमसनेल ब्लेकमेलिं खालामनानै जोंखौ बायदिसिना लामाजों दैदेननो नागिरगासिनो दं। आं नंखायनो होनदों रायजो राजाफोरनो जोंनि फंबायमोन नोंथांमोना दिनै जा खौसे जानानै दिनै इउपिपिएल हान्जाखौ सापर्ट होनानै दिनै इस्लाम भाइफोरा ज' जाजाय फैनानै जोंनि इउपिपिएल हान्जाखौ सापर्ट होनानै सान्ति सृष्टि खालामनो नागिरदों। थांना थानायनि राहा लामाखौ जों जुगामि बानायनो नागिरदों। दिनै माखासे नन बर' स्पिकिं कमिउनिटिफ्रा फैनानै बिपिएफखौ खैफोदाव लांनायनि लामाखौ दिन्थिना होदों। थेवबो जोंनि मानसिफोरा बुजियालासेनो गरनैसो थाखानि थाखाय इउपिपिएलआव थांलाय बिपिएफआव थांलाय इउपिपिएलआव थांलाय बिपिएफआव थांलाय खालामगासिनो दं। आं मोनसेल' बाथ्रा बुंगोन, साननैसो बाइक सालायनोब्ला जौ लोंनानै लामायाव सिख्लाफोर बिमाफोर जंखायनोब्ला इन्जय खालामनोब्ला बिपिएफआव थां। अराय थानि थाखाय थांना थानायनि लामा बानायनोब्ला इउपिपिएल हान्जायाव फै। मानोना बिस्रा जे कुनु ड्रिम गैया, जेबो प्लान गैया, पलिसि गैया, स्ट्रेटेजि गैया बिपिएफ हान्जाया, खिन्थु जोंहा मोनसे स्ट्रेटेजि दं। लास्ट 17 इयार्स बिसोरनि रुल टाइमाव 5000 मानसिया थांना थानायनि राहा लामा मोनाखै। जोङो खिन्थु मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीखौ लाफानानै 5 बोसोरनि गेजेराव 4 लाखनिफ्राय 5 लाख मानसिनि थांना थानायनि राहा लामाखौ होनो नागिरदों। बेवहाय जोंनि उन्दै फंबायफोरा जाय फंबायफोरा थांनायाव सोमावसारदोंमोन बिथांमोना मानो जिंगासिनांगौ? थाइनैसो थाखानि थाखाय नोंथांमोना इयुननि लामाखौ मानो गोजोनना लानांगौ? दिनै हाग्रामाया बिआरटिएफफोरखौ बाहायदोंमोन एनडिएफबिखौ फोजोबस्रांनायनि थाखाय, जुगामियै राजखान्थि पावारखौ गायसननायनि थाखाय बिटिसि हालामाव। बै बिआरटिएफ गथ'फ्रा दिनै हालाय हाफाय जानांदों। बेंटल बायदि जायगायावहाय बिआरटिएफ गथ'फ्रा ट्रेक्टराव रेभिलिं गारखोबायनानै हाजिरा मावना जानो आगोर मोनाखै। बेंटल बायदि जायगायावहाय बिएलटिनि माखासे पुरुना केदारफोरा अमा बेदर गोदानानै जानानै आगोर मोनाखै, बुगाव खुसि जाजोबना दङ। बेफोरखौनो नायसनाखै नोंथांमोननो मा साख्रि होनो? सोर धीरेनबोलाय साननैसो उनावनो गाव साख्रि होनो हानाय? सोर सावरायग्रा बियो साननैसो उनावनो साख्रि होनो हानाय? गावसोरनो थाखानि उनसो खारदों, जौ लोंनानै फ्लाट जानानै थायो दा। ओमफ्राय बिसोरो नोंसोरनो मा साख्रि होनो हागोन? जोंनि मा थांना थानायनि राहा लामा होनो हागोन? जोंहा मोनसे स्ट्रेटेजि दं, इउपिपिएल हान्जाया मोनसे पलिसि दं, मोनसे प्लान दं। आं बेखौ दिनै बुंनानै जोंनि गेजेराव मा खालामनो थांगोन बेखौसो जों बुंनो नागिरो। সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ পেলাই আমি ইউপিপিএল পাৰ্টিটো গঠন কৰিছোঁ। ঠিক আছে? আমাৰ উদ্দেশ্যটো হ'ল আমি কেনেকৈ শান্তি সৃষ্টি কৰিম। শান্তি অলৰেডি আহি গৈছে, কিন্তু এই শান্তিটো আমি পাৰ্মানেণ্ট কৰিব লাগিব। আমি যদি পাৰ্মানেণ্ট কৰিবলৈ যাওঁ তেতিয়া আমি যেনেকৈ একগোট হৈ পেলাই ইউপিপিএল পাৰ্টিটো গঠন কৰিছোঁ তেনেকেই থাকিব লাগিব। बिदिनो जों थानांगोन। जों इउपिपिएल हान्जाखौनो जों गायसननो हाथारनांगोन बा सरकार दाहोनो हानांगोन आरो हानायनि लामायाव फैखाबाय। बेनिखायनो আমি কি কৰিবলৈ গৈছো, मा खालाम थांदों जोङो? যত নেকি আমি সরকার গঠন কৰিবলৈ গৈ আছো, আজিৰ দিনৰ ইলেকশ্যন হলে 35টা পাম বুলি কৈছে আৰু 2 মাহ এক্সটেনশন হৈছে, 2 মাহত আমি কিটা 40টাও পাব পাৰে। আৰু 40 मोननो हागौ जोङो। दाथ' जोङो इलेक्शन जायोबा 32 मोनखागोन, जेराव जोंनि दिनैनि मेम्बारा 16 लाख नङा होमबा? আজি আমাৰ ইউপিপিএল পাৰ্টিৰ মেম্বাৰটো হ'ল 16 লাখ। আজিৰ দিনত এমপি ইলেকশ্যন হলে আমি জিকিম ইউপিপিএল পাৰ্টিয়ে। কিয়নো আমি কোনো পাৰ্টি কোনো জাতিৰ লগত গঠিত এটা ৰাজনৈতিক পাৰ্টি নহয় বিপিএফৰ নিচিনা। তেওঁলোকৰ উদ্দেশ্য বেলেগ, কামটো বেলেগ। তেওঁলোকে কয় আমি সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ পেলাই তেওঁলোকৰ উন্নয়নৰ কথা চিন্তা কৰি পেলাই সম অধিকাৰৰ কথা লৈ পেলাই আমি বিপিএফ পাৰ্টিটো গঠন কৰিছোঁ। কিন্তু আজি যে তেওঁলোকে আমাৰ মাজত বড় অভিযোগ, বড় ছ'চিয়েল ডিভিজন আনিছে, কোনে আনিছে? বিপিএফে আনিছে। কথা কৈছে বেলেগ, কিন্তু কামত কৰিছে বেলেগ। আজি গভৰ্ণৰ ৰোল হৈ গৈছে, গভৰ্ণৰ ৰোলটো কৈছে সিহঁতে অবৰুৱা চলাইছে বুলি, তাকো আকৌ চলাবলৈ দিলে হেনো আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াহে। नंखाय होनदों जोङो 4 लाखनिफ्राय 5 लाख मानसिनि थांना थानायनि राहा लामाखौ होनो नागिरदों। बेबो मोननै सेक्टराव। फार्स्ट सेक्टरा जादों गभर्नमेन्ट सेक्टर, सेकेन्ड सेक्टरा जादों प्राइभेट सेक्टर। आरो बेखौबो दिनै जोङो नोंथांमोननि सिगाङाव रोखा होननानै बुंगोन, जेराव गुबुन गुबुन हालामनिफ्राय फैनाय जोङो मोनफ्रोमबो एनडिएफबिनि मुङाव मुंख्लं जानाय न'खरफोरनि सोद्रोमाफोरनो गंसे न'खराव बा बै मुंख्लंनि न'खराव सासे सरकारि साख्रि होनाय जागोन। बिथांमोननि क्वालिटि
बा क्वालिफिकेसनखौ नायनानै साफ्रोमबो न'खरावहाय मुंख्लं न'खराव जों गभर्नमेन्ट जब होखागोन थारमाने 5000 जोंनि एनडिपि न'खरनि मानसिफ्रा साख्रि मोनखाबाय जेरावहाय 5000 साख्रिखौनो 17 इयार्सआवहाय जोंनि बिपिएफ हान्जाया होआखै बेनि अनगायैबोथ' जोंहा माखासे लेखा गोरों गोबां गथ'फोर दङ बेफोरखौबो जोङो जेनुइनलि इन्टारभिउ होनानै गरसेबो थाखा लायालासेनो जों मा खालामनो नागिरदों साख्रि होनो नागिरदों जायफ्रा पास जादों 2005 सननिफ्राय 2003 सननिफ्राय नङा 2005 सननिफ्राय 2020 सनसिम बिपिएफ हान्जाया 15 बोसोराव मा खालामदों बर' साहित्य सभानि थांना थानायनि राहा लामा बा बर' साहित्य सभाखौ फोजौनायनि मुङाव 5 लाख थाखा होदोंमोन मोनसे जातिया ओइट सिडिउलाव अरायथा गावनि रावखौ लाखिनानै दोनोब्ला बोसोराव 150निख्रुइबो बांसिन लेखा पाब्लिश खालामनांगौ बेखौ जोंनि थुनलाइगिरिफ्रा साफ्रोमबो मिथिखायो 5 लाखजों मा गांबेसे लेखा साफायगोन मिनिमाम गांसे एबसुनि मेगाजिन साफायनो जोंनो बेसेन नांगौ 30,000 नङा होमबा 30,000 एके मोजां लेखा साफायनोबा जोंनो बेसेन नांगौ 1,20,000 नांगौ प्लास 1 लाखनि गाहायावनो जाया मोजां लेखा साफायनोबा 5 लाखजों बेसेबां लेखा साफायगोन जाय जातिया जाय पार्टिया जाय पलिटिकेल हान्जाया दिनै बर' जातिखौ बोखांनायनि मुङाव फोजानायनि मुङाव जौगानायनि मुङावनो 5 लाखल' होदों बे जातिया सोरबा बै सनवाल केसारि सोरबा टेंगार कसारि सोरबा जोंनि आलि सोरबा जोंनि राजबंशी सोरबा सुत्रधरफोरखौ मा नायफिनगोन मा नायगोन बर' जातिनि जौगानायनि सोमोन्दै बिथांमोना जेबो मावाखैब्ला नंखायनो जों होनदों जोङो दिनै इउपिपिएल हान्जाया मोनसे थांखि लादों इयुथफोरनि माने जायफ्रा क्वालिटी एडुकेशन दङ बै क्वालिटी एडुकेशन थानाय मानसिफ्रा जेन' यूपीएससी कन्डाक्ट एग्जाम एपीएससी कन्डाक्ट एग्जामखौ मोजाङै होनानै पास जानो हायो बेनि थाखाय जोङो कोचिं सेन्टारफोराव कोचिं लानाय मानसिफोरनि गेजेराव टप 20 थांनाय यूपीएससी कन्डाक्ट एग्जामाव बाहागो लानो हानाय बायदि टप 20 नि मानसिफोरनो जोङो सेंग्राफोरनो पास जानायफोरनो 5 लाख करि जोङो अनसुंथाइ एबा स्कलारशिप होनो नागिरदों जाय स्कलारशिपजों बिथांमोना दिल्लीयाव थांनानै आरो कोचिं लाहैबावनानै बोसोरसेनि गेजेरावनो यूपीएससी कन्डाक्ट एग्जामखौ पास खालामनो हायो एपीएससी एग्जामखौबो खेबसेनो पास जानो हानाय बायदि जोङो मोनसे बे कोचिं सेन्टारनि गेजेरजों कोचिं लानाय सेंग्राफोरनि टप 20 थांनायफोरखौ जोङो 2 लाख करि होनो नागिरदों स्कलारशिप बिपिएफ हान्जाया बर' साहित्य सभानो 5 लाखल' होनो नागिरदों जोङो टप 20 एपीएससी यूपीएससी नो ग्रेजुवेटली 2 लाख आरो 5 लाख होनो नागिरदों बे मालाबाबो साक्सेसफुल जायाखै आरो साक्सेसफुल जानाय नङा 17 बोसोरनि सिगांबो जोंनि बर' बिमाया जौ फानग्रामोन 17 बोसोरनि उनावबो दिनैबो जोंनि बर' बिमाया जौ फानो 17 बोसोरनि सिगांबो जोंनि बर' बिफाया बन फाननानै बिखा रांख्रेब जोंखौ फिसिबोदों 17 बोसोरनि उनावबो जोंनि बिफाया बन फाननानै आगोर मोनाखै आरो मा थांखिजों जोङो दिनै बिपिएफ हान्जाखौ सापर्ट होनानै बिथांमोना हारि खुंनो हादोर खुंनो खुंथायगिरि हिसाबै जोङो बाहायबावो नंखायनो जों होनदों 5 बोसोरल' जोङो 17 बोसोर नाङा 5 बोसोराव जुदि होनो हायाबा प्रमद बर'आ हारिनिख्रुइ देरसिन नङा फेरेंगाया हारिनिख्रुइ देरसिन नङा सोरबा गबिन्द बसुमतारिया बर' हारिनिख्रुइ देरसिन नङा 5 बोसोराव जेबो मावनो हायाबा नोंथांमोना बै 3 लिडारखौ हासिबजों सिरगार हरबानो जाबाय स्पष्ट 5 बोसोरल' बिदों जों नंखायनो सैथोजों बुंदों दानिया बाथ्राया जाबाय जोंनि गेजेराव प्रमद बर'आनो जा धीरेनानो जा सावरायग्रायानो जा फेरेंगायानो जा गबिन्दआनो जा सोरबा हाग्रामायानो जा साफ्रोमबो गावबा गाव एंगेलजों गोथाव बाथ्रा बुंनानै मानसिफोरखौ बुरखायनो हागौ थगायनोबो हागौ नंखाय लामाजोंबो दैदेननो हागौ माबोरै फोरमान नायगोन सावरायग्राया सैथो ना फेरेंगाया सैथो धीरेना सैथो ना गबिन्दआ सैथो हाग्रामाया सैथो ना प्रमद बर'आ सैथो आं मोनसेल' लामा होनो नागिरदों नोंथांमोना बे हालामनिनो साफा जोंनि भारतीय नागरिक आरो बे हालामावनो नोंथांमोननि सासे केन्डिडेट हिसाबै एनडिएपि नि टप मोस्ट मोनसे समनि लिडारा दिनै केन्डिडेट हिसाबै दङ आरो आंबो दिनै मोनसे हान्जानि सासे दैदेनगिरि एबा केडार हिसाबै बा आं मेम्बार हिसाबै दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ स्पष्ट खालामनो फैदों दानिया बे कुइसनखौ खालाम धीरेना हायो ना हाया दिनै समायखिरा लानो फेरेंगा हायो ना हाया समायखिरा लानो सैथोखौ बाननानै लानो ना असैथोजों दैदेननो
मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना कुइसन खालाम थांनाय 34 बोसोराव नोंथांमोनखौ जोङो खबसे ओंखामखौ खबथाम खालामनानै फिसिबोदों दाव दाव खालामबोदों मोदैजों खदैजों जों गैजायाब्लाबो जोंनि दखना ओनसोलखौ फांथेबायनानै नोंथांमोनखौ सुथुरनिफ्राय रैखाथि होबोदों जोंनि बर' हारिनि रैखाथि हान्जा होननानै आरो रैखाथि होबावदों जोंनि सख्ल' बख्ल' फिसाफोरखौ दाहालफोर बायदि दोनथेनानै नोंथांमोनखौ गावथारजानायनिफ्राय जायनि जाहोनाव 5000 जोंनि फिसाफ्रा दिनै मुंख्लं जालांदों बेनिखायनो बिआर फेरेंगा नोंथाङा इउपिपिएल हान्जानि सासे केन्डिडेट जानानै इउपिपिएल हान्जानिफ्राय थानानै बर' हारिखौ थारैनो जौगाहोनो नागिरबादोंब्ला गासैबो जाति जनगोष्ठीखौ खौसे खालामनानै शान्ति सृष्टि खालामनो नागिरदोंबा मोनफ्रोमबो हारिनि साफ्रोमबो इयुथफोरनि थांना थानायनि राहा लामाखौ बानायनानै होनो नागिरबादोंब्ला सैथोयैनो बे आशीर्बाद जाथों नाथाय फेरेंगायानो जा धीरेनानो जा सावरायग्रायानो जा गबिन्दआनो जा बा सोरबायानो जा नोंसिनि मावनाया राजखान्थिनिखौ लानानै राजखान्थि गेलेनो नागिरदोंब्ला नंखाय लामाजों दैदेनलांनो नागिरदोंब्ला बियो सावनांगोन होननानै कुइसन खालामो सावनि भागि जानांगोन नोंथाङा फेरेंगाया सावनि भागि जानांगोन धीरेना सावनि भागि जानांगोन सावरायग्राया जानांगोन गबिन्द बसुमतारिया सावनि भागि जानांगोन आरो फिरि बिसिनि फिसा फिसौआ खाना फुजा लेंग्रा जालांजोबथों होननानै बिथांमोना बिखा फोरदानानै बुंना ला नोंथांमोना हो आं हले लायो आं दिनै नंखाय लामाजों रांनि खोन्था लानानै जुदि रायजो राजाखौ थगायनो नागिरदोंब्ला सोरनिबा फुस्लायनायाव जोंनि खौसेथिखौ फोजोबनो नागिरदोंब्ला शान्ति सृष्टि खालामनायखौ आं जुदि अशान्तिनि लामाजों दैदेनना लांनो नागिरदोंब्ला जौगाथायनि मुं लानानै आं जुदि गाव सोबख'नानै माहाजोन जानो नागिरदोंब्ला आं बिआर फेरेंगाया समायखिरा लादों रायजो राजानि सावा बर' बिमानि मोदैनि सावा 5000 मुंख्लंफोरनि थैनि सावा आंनाव नांथों आरो फिरि आंनि फिसा फिसौआ खाना फुजा लेंग्रा जालांजोबथों बे कुइसनखौ नोंथांमोना गाबोन धीरेनावबो सों जुदि बिथाङा बेवहाय फैयोब्ला फोथायनाय लाखि जोंनि फंबाय बिनानावथांमोन गोबां समाव गोबां बाथ्रा बुङो दैदेनगिरिफोरा खिन्थु बिजिरनाया नोंथांमोननि सायाव दिनै मा होनदों चन्दन ब्रह्मजों जोङो पिस एकर्ड खालामाखै बर'नि 3थि एकर्डखौ जोङो चन्दन ब्रह्मजों खालामाखै चन्दन ब्रह्मनि दैदेननायाव क'अर्डिनेसन कमिटि दानानै जोंनि गेजेराव स्प्लिट लाबोनो नागिरनाय जोङो सुक्ति खालामदों गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम मिनिस्ट्रिजों आरो हम मिनिस्ट्रिनिफ्राय जेब्ला बेवहाय थान्दै फैनानै मिटिं खालामगोन मोनफ्रोमबो हान्जानि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रानो बेवहाय ज' जानो मोनगोन एबसुनि प्रेजेन्सआव एबसुआबो बेवहाय बाहागो लागोन जेब्ला जों एनडिपिफोरनि साफ्रोमबो लिडार आरो केडारफोरनि थांना थानायनि राहा लामानि सोमोन्दै रिहेबिलिटेसन सोमोन्दै सावरायगोन आरो एक्स ग्रेसियानि सोमोन्दै सावरायगोन आरो जेब्ला बिथांमोना जोंनो स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं होनायनि बेलायावहाय सावरायगोन जोंलाय माखौथो गिदों गासैबो पलिटिकेल ड्रामासो बे बाथ्राखौ जों साफ्रोमबो बुजिनांगोन आरो जोंनि बे गथ'फोरनो जोंनि फंबाय बिनानावमोननो जोंनि एनडिपिनि आगुनि दैदेनगिरि एबा सोद्रोमाफोरनो जों फोरमायनो हानांगोन आं सानदों नोंथांमोना क्लियार जाबाय पासलिं जानाय नंला दिनैनिफ्राय जोंनि सेल्फ इन्टारेस्टखौ जों बावगार सोरबाया सोंहरो आंनाव सार माथो ओरैबायदि फर्म होदोंब्ला एकाउन्ट नाम्बारबो बिदों एकाउन्ट होनायजों लोगोसे मिटिङाव थांनांगौ बिपिएफनि मिटिङाव मा बुजिखो फर्म होनाय जे फर्म फिलआप खालामना हरनायजों लोगोसे बिपिएफनि मिटिङाव थांनांगौनो मा बुजिखो बाथ्राखौथ' बुजिबाय निश्चय इमोसन जानो नाङा जोङो धैर्य हमनांगोन जोंनि एनडिबिआव हाबनाया आंनि सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय नङामोन नंगौना नङा आं साख्रि मोननो थाखाय आं एनडिबिआव हाबाखैमोन आरो दिनैलाय मानिथो एसेबां हांफ्ला सिफ्ला जादों जों सानसेयावनो साख्रि मोननो थाखाय एसेबां 34 बोसोर जोंनि एनडिबिफ्रा सोमावसारबोबाय आरो दिनैसो साननैसोआवनो जोङो सोरनिबा लुक देखायनायाव खानस्रिजों नास्राय लफायनाय बायदि लफायनायाव जोङो अरथाबनानै थांलाबायनो मानो गोनांथि जादों धैर्य हमनायनि सम फैदों जोङो दिनै साइक'लजिकेल वार जादों बे साइक'लजिकेल वाराव जोंनि रायजो राजाखौ जोङो माबोरै साइक'लजिकेलि ट्रेन खालामनांगोन बेनि दायित्वखौ जोंनि एनडिबि केडारफोर दायित्व लानांगोन